जोंहा दाखालिनिफ्राय बुंनो थाङोब्ला दाखालिनिफ्रायनो उदालगुरियाव लक्सान जुनियर चेम्पियनशिप बयज एंड गार्ल्स ट्रफी जागासिनो आरो बेवहाय बेखौ बक्सिंनि बेवहाय गासै 26 डिस्ट्रिक्टनि प्लेयारफोर दंफैयो लोगोसे 30 बे बक्सिंनि अफिसियेल्सफोर स्टेट लेभेलनि आरो इंटरनेशनल लेवलनि रेफारिफोर दंफैयो बेफोर गासैबो गेलेनायनि थानाय जानाय गथै मेनेजमेन्टखौ जोंनि डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट बक्सिं एसोसिएशनजों लोगोसे बे खेलाखौ सालायनो थाखाय दानो लानाय जे रिसेपसन कमिटि जों कम्बाइनै मेनेजमेन्ट खालामदों बेयाव रायजो राजाफोरनि मददफोर थाबाय आरो बेबायदिनो जों जि हायो रायजो राजा मदद आरो लोगोसे जों बे डिस्ट्रिक्ट कमिटिनि नाजानाय आरो रिसेपसन कमिटि गासै नाजालायनानै जों बेखौ मेनेजमेन्ट खालामदों थानाय जानायखौ जों जिखुनु खोब मेनेजमेन्ट खालामदों खोब बारा जों जायगा होनो हायाखैबा जों अफिसियेल लेभेलफोराव एसे मोजां जायगायाव थानो होदों जानाय होनायखौ जों मिनिमाम स्टेन्डार्डखौ लाखिनानै जाहोनाय लोंनाय बेबस्था खालामदों आरो बेवहाय नांनाय जिखिनि डक्टर बायदिसिनानि जिहेतु बक्सिं चेम्पियनशिप खेलायाव डक्टरनि प्रेजेन्स नांथारगौ गैयाबा गेलेहोआ बेनिखायनो जों लकेल मेडिकेल डिपार्टमेन्टनि जइन्ट डाइरेक्टरखौ बुंनानै रेगुलार शिफ्टिं बेसिसाव डक्टरनि बेबस्था खालामदों आरो बिदिनो जों मेनेजमेन्टखौ खालामबाय थादों आरो जायफोर खेला सालायग्रा अफिसियेलफोर बिथांमोना रेगुलार खेलाखौ सालायदों रेफारि आरो बिथांमोना गासैबो सालायगासिनो जों आसा खालामदों जिहेतु दिनै सेकेन्ड डे दिनै हरनि 10थासोहालागै जा बेनिफ्राय आरो गाबोन फुंनि 8टानिफ्राय माबासिमहालागै 12टासिम आरो बेनिफ्राय नेक्स्ट 2टानिफ्राय आरो 10टासिमहालागै जागोन इतिमধ্যে प्राय 30 जनसो प्लेयार आउट जाबाय जिहेतु नकआउट सिस्टेम गेलेनाया 30 जनसो आउट जाबाय आरो दा गोबां दंबावो जों आसा खालामदों गाबोन बेलासे प्राय 6टा 7टासोआव सेमि फाइनाल गेलेहैनायनि पजिसनखौ जों मोनगोन आरो गाबोन फाइनालखौ मोनगोन जों आसा खालामदों जोंहा जेबो समस्या जानाय नङा जों बे खेलखौ जों मोजाङैनो थानाय जानाय गासैबो नाखिनिखौ जों मेनेज खालामजोबनो हागोन आरो जों आसा खालामदों खेल मोजां जादों आरो मोजां जालांबाय थागोन जोबनायहालागै मोजां जालांगोन जोंनि जायफोर रेफारि बिथांमोना इम्पार्शियेल जाजमेन्ट खालामदों जोंनि जायफोर खेलनि अफिसियेल बिथांमोनाबो नोजोर होदों आरो सिस्टेमनि गेजेराव नियम नितिनि गेजेराव बक्सिंनि जिथु नर्म्स रुल्स बेनि गेजेराव जालांबाय थादों जों लकेल मानसिफ्राबो बिथांमोनखौ जेसेबां हायो पिस मेनटेन खालामनानै खेलाखौ मोजाङै दैखांनो थाखाय नाजादों आरो स्पेसियेलि जोंहा उदालगुरियाव बक्सिंनि इनफ्रास्ट्राक्चार मोजां नङाबाबो जों बेखौ नाजादों लाबोदों खुंदों आरो बे खुंनायनि एकमात्र थांखियानो जाबाय जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जाहाथे दिनै बे चेम्पियनशिप माबाखौ खेलाखौ नायनानै बक्सिंनि जि टेकनिकफोर बक्सिंनि जिथु कौशलफोर बेखौ सोलोंनानै जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्रायबो मोजां बक्सार ओंखारो नेशनेल लेभेलनि इन्टारनेशनेलनि बक्सार जाहाथे जों दिहुननो हायो बेबायदि थांखि लानो जों बे खेलाखौ आयोजन खालामदों आरो बेवहाय बेबायदि जोंहा डिस्ट्रिक्ट बक्सिं एसोसिएसना जथेस्थ खस्थ' खालामदों खोब समनि गेजेराव खम समनि गेजेरावनो प्राय 1.5 मासनि गेजेरावनो बेखौ प्रिपेयार खालामदों आरो बेवहाय बांसिन रल लादों दा डिस्ट्रिक्ट बक्सिं एसोसिएसना बेखौ जों बिथांखौ साबायखर होदों आरो जायफोर रेफारि बिथांखौ साबायखर होदों आरो जायफोर अफिसियेल्सफोर दं स्टेट लेभेलनि जोंनि उदालगुरियाव बे 44th इंटर डिस्ट्रिक्ट सब जुनियर बयज एंड गार्ल्स बक्सिं चेम्पियनशिपआवहा आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयाव गेलेफैदों जोबोद मोजां जादों गेलेनायाव जुनियरब्लाबो आरो बिथांमोना फैनानै जोंनियावहा बेबायदि गेलेनानै जोंनि जायगानि गोदान गोदान गथ'फोरखौ मोनसे उत्साह जौगानो थाखाय बा गेलेनो थाखाय मोनसे खाबु होदों जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो खम समनि भितरावनो बिथांमोनखौ जोङो बेबायदि जानाय लोंनाय थानायावहा थानो थाखाय जोङो बेबायदि जुगार खालामबाय आरो बिथांमोना बुंदों मोजां जादों होननानै जोंबो खोब खम सम मोनबाय आरो बारा सम मोनासै बेखे जोङो साबायखर होदों जोंनिनो जायगानि एमएलए आरो बिटिआरनि डेपुटि चिफ मानगोनां गोबिन्द बसुमतारी बिथाङा जोंजों मैखोम हेफाजाब होदों
गासै बेलायावनो राङावनो जाथों बा बुंनायावनो जाथों बा थाफानायावनो जाथों गासै बेलायावनो बिथाङानो मैखोम बाहागो लानानै जोंखौ हेफाजाब खालामदों। बेयाव जोंबो बेबायदिनो खामानिखौ मावफुंलांनो हादों आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बेबायदि मोनसे गेलेनायजों जोंनि गथ'फ्रा जौगालांनो हागोन होनना जों आसा खालामदों आरो